खुलुमबाय लोगोफोर, नोंथाङा बर' इनसाइटखौ नायगासिनो दं। आसाम, बिटिआर आरो सा-सानजा ओनसोलनि मोनफ्रोमबो गिदिर खौरांफोरखौ गुसुं आरो गोरलै महराव नायगासिनो दं। फै जों दिनैनि गाहाय रादाबफोरखौ मिथिना लानि। सेथि खौराङावनो दङ, बिरियानिया गोथाव जायैनि थाखाय उन्दै गथ'आ हटेलनि सासे मावथिखौ गाग्लोबदों। दिल्लीनि कबूतर बाजारनिफ्राय मोनसे सोमोनांथाव जाथाया सोराङाव फैदों। बिरियानि थावनायखौ लानानै नांज्लायनाया सिखा बाहायना गाग्लोबनायसिम महर लादों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला सानै उन्दै गथ'साफोरा गंसे हटेलाव चिकेन बिरियानि जानो थांदोंमोन। जेब्ला बिथांमोनहा जाग्रा आदारखौ मोजां मोनाखैमोन, अब्ला बिथांमोनहा हटेलनि मावफारियाफोरजों नांज्लायदोंमोन। 25 बोसोर बैसोनि ईशानखौ अजद होनाय बादिब्ला जेब्ला बाथ्रा दान्थेलायनाय जादोंमोन, अब्ला सानैबो ईशानखौ ओंखाम संग्रानि सिखाजों गाग्लोबदोंमोन। बे गाग्लोबनायाव बिथाङा गोब्राबै जोखोम जादों। नायबिजिरनायनि उनाव पुलिसआ 14 आरो 15 बोसोर बैसोनि सानैखौबो हमनो हायो। बे जाथायाव बाहायनाय सिखाखौबो बिसोरनि सिनायथिनि सायाव बिथा खालामनानै बोखांनो हादों। बुथारनो नाजानाय बायदि दफानि सिङाव केस रेजिस्टार खालामनाय जादों। नैथि खौराङाव दङ, तन्त्र मन्त्रनि मुङाव गोर्बोआव थानाय आइजोनि सायाव अनागारि, जिनाहारि, ब्लेकमेल आरो धोरोम सोलायनायनि अजद। सासे 30 बोसोर बैसोनि गोर्बोआव थानाय आइजोआ साथाम बिदा-फंबाय आरो बिसोरनि बिबथैखौ गले-गले जिनाहारि खालामनाय, बुनाय, ब्लेकमेल खालामनाय आरो इस्लाम धोरोमाव सोलायनो थाखाय नारसिननायनि अजद होदों। आइजोनि बादिब्ला सासे दायनिगिरिया तन्त्र मन्त्रनि गेजेरजों फाहामथाय लानायनि मुङाव बिथांजोजों सोमोन्दो लाखिदोंमोन। अजद होनाय बादिब्ला उनाव बिथांखौ मोनसे प्राइभेट भिडिअ बानायनानै हुमखि होदोंमोन आरो ब्लेकमेल खालामदोंमोन। आइजोआ बेखौबो अजद होदों दि बिखौ गावनि धोरोम आरो निकाहखौ सोलायनो थाखाय नारसिनदों आरो गावनि मुंखौ सोलायनानै भिजा खालामनो नाजादों। आइजोआ फोरमायनाय बादिब्ला हेंथा होनायनि उनाव बिखौ बुदों आरो न'निफ्राय होखारहरदों। 20 आगस्तआव बे अजदनि उनाव पुलिसआ जिनाहारि खालामनाय, गाग्लोबनाय, हुमखि होनाय आरो गुजरात फ्रिडम अफ रिलिजन एक्टनि सिङाव केस रेजिस्टार खालामदों। पुलिसआ जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दं आरो दासिम रावखौबो हमनाय जायाखै। थामथि खौराङाव दङ, गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव 65 निबो बांसिन खैदिफोरा HIV पजिटिभ। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला जोबथेसालियाव थानाय सा 65 निबो बांसिन खैदिफोरा HIV पजिटिभ दं होननानै सोराङाव फैदों। बुंनाय बादिब्ला बेफोरनि गेजेराव गोबां अनजिमानि खैदिफोर जायफोरनि हेंथायै NDPS थामहिनबा फेग्रा मुवाजों सोमोन्दो गोनां केसफोरनि सिङाव केस रेजिस्टार खालामनाय जादों। बे खौराङा ओंखारनायनि उनाव फेग्रा मुवा सोबनाय आरो बेजों सोमोन्दो गोनां सावस्रिनि खैफोदनि सायाव जिंगासिनाया बांदों। नाथाय दासिमबो बेखौ रोखा खालामनो हायाखै दि खैदिफोरा माबोरै HIV जों साग्लोबजादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला माखासे केसफोराव बियो फेग्रा मुवा बाहायनायजों सोमोन्दो थानो हागौ। दासान्दि HIV पजिटिभ केसफोरनि देहायारि थासारि, साबेसे फाहामथाय लागासिनो दं आरो बिसोर मा रोखोमनि सावस्रि सुबिदा मोननो हादों बेनि सोमोन्दै गुवारै मिथिनायखौ नेनानै दं। नाथाय बेफोर दाबिफोरनि मावख'आरि रोखा जानाया दासिमबो आद्रा दं। ब्रैथि खौराङाव दङ, 134 सिम कार्डजों लोगोसे साथाम हमजादों। मानसिफोरनि डकुमेन्टफोरखौ बाहायनानै साइबार फ्रड सोलिगासिनो दं। आसामनि बङाइगावनिफ्राय मोनसे गिदिर साइबार क्राइमनि जाथाया सोराङाव फैदों। सिम कार्ड थगायनाय नेटवर्कनि दायाव पुलिसआ साथाम सुबुंखौ हमदों। अजद होनाय बादिब्ला बे सुबुंफोरा साधारन सुबुंफोरनि सिनायथिनि फोरमान बिलाइफोरखौ बुथुमो आरो बिसोरनि मुङाव सिम कार्ड दिहुनना होयो आरो बेनि उनाव साइबार क्राइमजों लोब्बा थानाय हानजाफोरनो होयो। पुलिसनि बे सिग्रोमनायाव गं 134 सिम कार्ड, गं 39 आधार कार्ड, गं 13 भटार ID, गं 11 पान कार्ड, गं 3 ई-श्रम कार्ड, गं 3 आयुष्मान कार्ड आरो गं 2 ATM कार्ड बोखांनो हादों। हमजानाय दायनिगिरिफोरखौ आहमेद आली, गियास-उद्दीन आहमेद आरो दिपेन चन्द्र राय होननानै सिनायथिनाय जादों। पुलिसआ दा बेखौ मिथिनो नाजागासिनो दं दि बे नेटवार्कआव आरो बेसेबां सुबुंफोरा लोब्बा दं आरो बे सिम कार्डफोरखौ मा साइबार क्राइमनि थाखाय बाहायनाय जादोंमोन। बाथि खौराङाव दङ, गुवाहाटी स्टेशनाव 2.33 कौटि रांनि सन्देहगोनां हेर'इन हमदों। गुवाहाटी रेलवे स्टेशनाव ड्राग्सनि हेंथायै मोनसे गिदिर राहा लानाय जादों।
25 आगस्ट मंगलबार खालि आरपिएफ आरो एनसिबि गुवाहाटीनि मोनसे जथाय हान्जाया कामरुप एक्सप्रेसनि नायबिजिरनायाव 1.168 किल'ग्राम सन्देह गोनां हेर'इन, जायखौ ब्राउन सुगारबो बुंनाय जायो, बेखौ जब्द खालामदों। नायबिजिरनाय समाव 17 आरो 18 सिटनि क'च A2 आव थांलाय फैलाय खालामग्रा सानै दावबायारिफोरखौ होबथानाय जायो। अजद होनाय बादिब्ला सन्देह गोनां हेर'इननि मोनब्रै पेकेट बिसोरनि लगेजआव दोनखोमानाय मोन्दों। जब्द खालामनाय फेग्रा मुवानि बाजारनि बेसेना 23.3 मिलियन रांसो जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। हमजानाय दायनिगिरिफोरखौ 22 बोसोर बैसोनि आब्दुर रेहमान आरो 18 बोसोर बैसोनि शाहजाहान आली होननानै सिनायथिनाय जादों। एनसिबिआ एनडिपिएस एक्टनि सोमोन्दो गोनां दफानि सिङाव केस होदों। नायबिजिरग्रा एजेन्सिफोरा दा बेखौ मिथिनो नाजागासिनो दं दि ड्राग्सफोरा बबेनिफ्राय फैखो आरो बबेनिफ्राय दैथायहरनांगौमोन। 6थि खौराङाव दङ गुवाहाटीनि हमस्टेआव उन्दै गथ'साखौ आथोनारि गाग्लोबनायनि अजद, 5 दायनिगिरिफोरखौ हमबाय। गुवाहाटीनिफ्राय मोनसे जोबोर गोब्राब केसआ सोराङाव फैदों। खौरां मोन्नाय बादिब्ला 15 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ हमस्टेआव जिनाहारि खालामनाय जादों। पुलिसआ बे जाथायजों लोब्बा थानाय 5 सुबुंखौ हमदों। खौरां मोन्नाय बादिब्ला हिन्जावसाया 22 आगस्टआव गोमानानै दंमोन। बेनि उनाव बिनि नखरनि सुबुंफोरा पुलिसनो अजद होयो। नायबिजिरनायाव पुलिसआ हिन्जावसाजों लोगोसे 2 सेंग्राखौ हमस्टेनि मोनसे खथायाव मोनो। बेनि उनाव हमस्टेनि 2 मावफारिया आरो गुबुन सासे सुबुंखौ हमनाय जायो। हमजानाय दायनिगिरिफोरनि गेजेराव 19 बोसोर बैसोनि परमेश्वर नाथ, 21 बोसोर बैसोनि हिरकज्योति दास, 19 बोसोर बैसोनि बिशाल बरुवा, 18 बोसोर बैसोनि लक्षीधर नाथ आरो 39 बोसोर बैसोनि राकिब आली दं। पुलिसआ केसखौ रेजिस्टार खालामनानै नायबिजिरनायखौ जागायबाय आरो गासैबो दायनिगिरिफोरखौ बिजिरसालियाव गथायनो गोनां जादों। 7थि खौराङाव दङ गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव गिबि साख्रि मेला, मोन 65 कम्पानि आरो 500निबो बांसिन बिजाथिफोर। गिबि खेबनि थाखाय 25 आगस्ट मंगलबार खालि गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव मोनसे साख्रि मेला खुंनाय जादों। बे साख्रि मेलायाव मोन 65 कम्पानि आरो 500निबो बांसिन साख्रि नागिरग्रा बिजाथिफोरा बाहागो लादों। बे हाबाफारियाव बेंकिं, आईटी, हेल्थकेयार, टेलिकम, इन्सुरेन्स आरो सोलोंथाइ बायदि गुबुन गुबुन सेक्टरनि कम्पानिफोरा नुजाथिदों। HDFC बेंक, एक्सिस बेंक, टेक महिन्द्र, पेटिएम, रिलायन्स जिअ' आरो आदित्य बिरला सान लाइफ इन्सुरेन्स बायदि गिदिर मुंफोराबो थिसनथाइ हाबाफारियाव बाहागो लादों। मुलुगसोलोंसालिया फोरमायनाय बादिब्ला सा 392 बिजाथिफोरा सिगांग्रो रेजिस्टार खालामदोंमोन आरो सा 150 सो बिजाथिफोरा जायगायावनो रेजिस्टार खालामदों। थिसनथाइ बिखान्थियाव रिज्यूम स्क्रिनिं, स्किल आरो एप्टिट्युड टेस्ट, ग्रुप डिस्काशन आरो इन्टारभिउफोर दंमोन। बे हाबाफारिनि थांखिया जाबाय फरायसा आरो बारग' फरायसाफोरखौ कम्पानिफोरजों फोनांजाबनाय आरो दारिमिन सोलोंथायारि सोमोन्दोखौ गोख्रों खालामनाय। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। गोबां गोदानसिन आसाम आरो सा-सानजा खौरांफोरनि थाखाय बर' इनसाइटखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। उननि आपडेटआव लोगो हमगोन। गोजोन्थों।